खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि नोंथांमोना मिथिगौ दे थांनाय सानाव जे गुबुन गुबुन हारि हारिसानि जे सुबुंफोर बे सुबुंफोरा मोनसे गोदान आफाद बा बिटिआर ओनसोलाव मोनसे गोदान बेरेखा बा उदखारि हानजा दानो थाखाय थियारि जानाय थामहिनबा 3 निफ्राय 4 दाननि सिगांनिफ्रायनो मोनसे प्लेनिं खालामबाय थानाय जे हानजाफोर बे हानजाफोरखौ आसाम पुलिसा हमनो हादों बा आसाम पुलिसा गावनि आवथायाव लानो हादों आरो बे बाथ्राखौ लानानैनो बिटिआरनि थामहिनबा बिटिआरनि सागानगिरि आरो आथिखालनि एमएलए बिथां लरेन्स इस्लारि बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंदों जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावनो रायजो राजाफोरा गोजोनखौ लुबैयो रायजो राजाफोरा शान्तिखौ लुबैयो जायनि थाखायनो बे समाव बेरेखा हानजा जाय बिथांमोना प्लेनिं खालामदोंमोन बा बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावहाय जाय बिथांमोना जे खुद्रि सारनानै सोमावसारनो थाखाय ओंखारदोंमोन बा बिथांमोननि साननाय बे साननाया जाफुंसाराखै बा बिथांमोना बे समाव गावसोरखौनो सारेन्डार खालामनो गोनां जादों। बे समाव रायजो राजाफ्रा लुबैला जे अशान्ति फिन आरोबाव बिटिआर ओनसोलाव जाबावथों बा अशान्ति बिटिआर ओनसोलाव जानायनि लामानिफ्राय जे जानगाराव थानो थाखाय रायजो राजाफ्रा लुबैदों जायनि थाखायनो जाय बिथांमोना बेरेखा महरै बा बेरेखा उदखारि हानजा दानो नागिरदों बे दानो नागिरनायफोराबो फेलें जाबाय थादों होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि सागानगिरि थामहिनबा आथिखालनि एमएलए बिथां लरेन्स इस्लारिया। আপোনালোকে দেখিছে যে বিটিআর চুক্তি হোৱাৰ পিছত এজন যুৱকসকলে হাতত অস্ত্ৰ লৈ পেলাই পুনৰ আন্দোলন কৰিম বুলি তেওঁলোকে যদিও চেষ্টা কৰি আছে বহুতবাৰ তেওঁলোকে মানে সফল হোৱা নাই প্ৰত্যেকবাৰতে বিফল হোৱাটো আমি দেখিবলৈ পাইছোঁ। কাৰণ আমাৰ ৰাইজে এতিয়া এনেকুৱা অস্ত্ৰ সংগ্ৰাম নিবিচাৰে ইয়াত শান্তি আহিছে চুক্তি এটা হ'ল চুক্তিৰ যিবিলাক দফা এই দফাবিলাক কাৰ্যকৰী হৈ আছে গতিকে পুনৰ এটা আন্দোলনৰ ইয়াত পৰিবে নাই। लरेन्स इस्लारिया गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों जे आथिखालनि सानाव जे बिटिआर ओनसोलाव गोजोन फैबाय खौसेथि फैबाय रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे फोथायथिया फैबाय आरो बिटिआर एकर्ड बा बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाया मोनफानि उनाव मोनफा मावफुं जाबाय थादों आरो बे समाव हाथियार लानानै गुबुन जायगाफोराव थामहिनबा जाय बिथांमोना सानदों जे मोनसे बेरेखा दोलो दानानै जे फिन आरोबाव सोमावसारनो बे सोमावसारनाया मोनसे जाफुंनाय नङा होननानै बाथ्रा बुंदों आरो जायखौ लानानै बिथां लरेन्स इस्लारिया गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंदों जे बे समाव हाथियार हमनायनि सम नङा आरो हाथियारखौ जाय बिथांमोना बा हाथियार लानाय जाय बिथांमोना सोमावसारनो थाखाय ओंखारदों दा बिथांमोनखौ रायजो राजाफोरानो मोजां मोनला मानोना बे समाव गोजोना फैबाय बिटिआर ओनसोलाव बिटिआरनि एकर्डफोर बा दफाफोरा बे समाव मावफुं जाबाय दङ आरो बे समाव बेफोरबायदि लामा लानाया मोजां नङा होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। नाथाय बे समाव मख'नांगोन जे जाय बिथांमोना 20निबो गोजौआव थामहिनबा 20 जन जे लाइमोनफोर बे लाइमोनफोरा आखायाव हाथियार हमनानै बिथांमोना जे मोनसे स्रोदै दोलो बा मोनसे बेरेखा हानजा दानो नागिरनाया मा बेरेखा हानजा बिथांमोना दानो नागिरदोंमोन बेनि मोनसे रोखा फोरमायथि गैया नाथाय बे समाव नायबिजिरनाय हाबाफारिया सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां लरेन्स इस्लारिया। बे समाव नोंथांमोना लरेन्स इस्लारि बुंनाय बाथ्राखौ नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव होबाय। আমি অলপ আগতে আমি দেখিছোঁ কিছুমান বেনামী কিছুমান যুৱকসকলৰ মানে কৰায়ত্ব কৰা বুলি আমি আপোনালোকৰ সংবাদ মাধ্যমৰ যোগেদি আমি গম পাইছোঁ। তেওঁলোকে কোন হয় ক'ৰ মানুহ কি উদ্দেশ্য তেওঁলোকে লৈছিলে এই কথাবিলাক আমি এতিয়ালৈকে গম পোৱা নাই কিন্তু আমি গম পাবলৈ হয়তো সময় লাগিব কিন্তু আমি ভাবোঁ যে ৰাইজে কোনো সঁহাৰি নিদিয়ে। কাৰণ আপোনালোকে দেখিছে যে বিটিআৰ চুক্তি হোৱাৰ পিছত এজন যুৱকসকলে হাতত অস্ত্ৰ লৈ পেলাই পুনৰ আন্দোলন কৰিম বুলি তেওঁলোকে যদিও চেষ্টা কৰি আছে বহুতবাৰ তেওঁলোকে মানে সফল হোৱা নাই প্ৰত্যেকবাৰতে বিফল হোৱাটো আমি দেখিবলৈ পাইছোঁ। কাৰণ আমাৰ ৰাইজে এতিয়া
এনেকুৱা অস্ত্ৰ সংগ্ৰাম নিবিচাৰি ইয়াত শান্তি আহিছে চুক্তি এটা হ'ল চুক্তিৰ যিবিলাক দফা এই দফাবিলাক কাৰ্যকৰী হৈ আছে গতিকে পুনৰ এটা আন্দোলনৰ ইয়াত পৰিৱেশ নাই আৰু ইয়াত মানে সশস্ত্ৰ সংগঠনৰ সশস্ত্ৰ বিপ্লৱৰটো কোনো ইয়াত মানে ঠাই নাই এইটো কোনেও মানে এতিয়া এলাও নকৰে কোনেও এতিয়া সঁহাৰি নজনায় যাৰ কাৰণে তেওঁলোকে বিফল হৈ আছে গতিকে এইবাৰো যদি কিছুমানে ভাবিছিল এতিয়া নাম চাম দিয়া নাই কোন সংগঠন কোন মানুহবিলাকে দিয়া নাই যদিও তেওঁলোকে চেষ্টা কৰিছিল কিন্তু তেওঁলোকে সফল নহ'ল যাৰ কাৰণে তেওঁলোকে নিজকে বাধ্য হৈ পেলাই প্ৰশাসনৰ ওচৰত তেওঁলোকে ধৰা দিছে বা প্ৰশাসনৰ ওচৰত তেওঁলোকে চাৰেণ্ডাৰ হ'বলৈ বাধ্য হৈছে